Hello everyone, welcome back to my channel. Actually नोंथांमोनखौ दिनैबो गोदान भिडिअ बरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। एक्चुअली आं दायो गामियाव बेरायफैदों आरोना नै लोगोफोर बिथिंजाय ओमफ्राय दायो नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो जोंनि एलपि स्कुलखौ आरोना लोगोफोर नै लोगोफोर बे जाबाय गामिनि गुदि फरायसालिनि गेट आरोना लोगोफोर नोंथांमोननो देखायनो नागिरदों जोंनि एलपि स्कुलखौ आरोना लोगोफोर जोंनि गामिनि गुदि फरायसालिखौ नै बेनो आरोना लोगोफोर बाहेरनिफ्राय देखायहरनोसै आङो ताला मारदों नै लोगोफोर गेटनि बाहेरनिफ्राय देखायहरनोसै नैबेनो आरोना जोंना गामिनि गुदि फरायसालिया ओमफ्राय नै फुराना सिगांनि फुरानामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै गोदान बानायखाय नै गोदान बानायनायाव क्लास लायो ओमफ्राय नैथिंजाय दङ टयलेट ओमफ्राय नैथिंजाय दङ गेलेग्रा फोथार आरोना लोगोफोर फिल्ड फिसा दङ नैथिंजाय बारा गिदिर नङा आरोना फिल्डआ ओमफ्राय नैथिंजाय दङ ओरैजाय दैमा दं आरोना लोगोफोर नै दैमा दङ ओमफ्राय नैथिंजायबो इंलिश मिडियाम स्कुल दं आरोना नै लोगोफोर बे जाबाय इंलिश मिडियाम स्कुल आरोना नैबे बावै थांनाय लोगोफोर गथ'फोर बल गेलेगासिनो दं बेखौ नायनि लोगोफोर दानिया इंलिश मिडियाम स्कुलखौ नायनोसै आरोना दानाबो नै जि बरियाखा वाव एलपि स्कुला बिथिं थाबाय आरोना लोगोफोर नैयो जोंनि बर' गुदि फरायसालिया बिथिं थाबाय ओमफ्राय नैथिंजाय इंलिश मिडियाम स्कुला नैथिंजाय थाबाय आरोना नै लोगोफोर जाबाय इंलिश मिडियाम स्कुल लोगोफोर नायनि लोगोफोर इंलिश मिडियाम स्कुल गैया गथ'फ्रा बल गेलेगासिनो दं आरोना बा मा थाखोमारदों नोंलाय नै लोगोफोर साइकेल दोनग्राया बेनो ओमफ्राय नोंथांमोन देखायनि आं इंलिश मिडियाम स्कुलखौ नै लोगोफोर बेन्स गैया नामा बावहायलाय बेन्सबो गैया माथो बे आवगोलावसो क्लास लायो ओमफ्राय नै बावहायबो लायो बायलाजों नाहरनि लोगोफोर नै बावहाय क्लास लायो आरोना नैबे फिल्ड दङ ओमफ्राय नैथिंजाय दांगासिनो बल जोनाय हाब्रुआव ओहो क्लास लायो आरोना लोगोफोर नै बावहाय नै क्लासरुमा ओमफ्राय बिथिंजाय बल गेलेगासिनो दं नै गथ'फ्रा ओमफ्राय नै टाइकान्ड' मास्टारा जोंना नै टाइकान्ड' सार ओरैजाय नाहर बल जोगासिनो दं नै आजामोना Nene, siap. Hai guys, jalan nang kubra, rengali. Thank you so much for watching. Asa खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ एन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय भिडिअखौ माबायदि नुदों आरो नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बाय बाय